खुलुमबाय बयनिसिमबो फुंबिलिजों लोगोसे गोजां बोथोरनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरग्रोबाय। गुवाहाटीनि बाथौफुरियाव थानाय बाथौ थानसालियाव जों गलाघाटनिफ्राय आरज हानजा जानानै गावनि हारिमु धोरोमखौ जों दिन्थिफैदों। माखासे बावनाय थिनाय खामानि सोलिगासिनो दङ। नैबे जोंनि कनस्ट्राक्शननि खामानि सोलिगासिनो दङ आरोखि बिराद गिदिर बेयाव मोनसे बाथौ थानसालि जागोन। थ' नोंथांमोना नाय गोदान भिडिअ गोदान नुथाय। थ' नोंथांमोना नायलांदो जोंनि दिनैनि हाबाफारिया मा मा दं। साइन बर्डआव लिरना दोनखाजोब्बाय फुंनिफ्राय मा मा जागोन गासैखौ नोंथांमोना नायनुखाबाय। नै जोंहा दिउरि आफामोना जिरायबाय आरो लाइनाव आरो आनसलिकनिफ्राय फैनाय बियाबनिफ्राय फैनाय दिउरिफोरा बावग्रोदों एबा इसोरनाव गाव गावनि बोरबांसा बिग्रोदों। आर'जआ दसेनि उनाव जागायसिगोन, नायनो हागोन। नायबाय था नोंथांमोना, नायबाय था आरो फल' लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावथार दै। नैबे जाहैबाय जोंनि गलाघाट जिल्लानि लेंमा बियाबनि सासे आरो सिसिमानिनि सासे आरोखि। थ' आर'जखौ जागायनोसै आरोखि दै, नायलांदो।